होदों नाथाय बे आर'नाइखौ जोङो नोंथांमोननोसो गानहोनांगौ मानोना मोनसे सोमावसारनाय मोनसे जांख्रिथायनि जि जिउ बियो सोरबा दैदेनगिरि नङा बियो रायजो राजायासो सोमावसारनायनि जिउ दिनै लामायाव फैबाय थानाय समाव मबाइल खुलिनानै नायनायाव सासे राजबंशी सेंग्राया मैया WhatsAppआव आपल'ड खालामनाय मोनसे निउस आंनो सोरबा हरदों बिथाङा बिखा गावनाय बायदियै मबाइलाव गावसिनि रावजों बुंदों बर' हारिखौ आङो सेलुट खालामो होननानै आरो गावनि हारिखौ बियो बुंदों जे आंनि हारिखौ नुनानै आङो जोबोद दुखु मोनबाय होननानै बिथाङा बुंदों बिथांमोना जोंनि सुक्तिया दा जाथों होननानै एकर्डआ दा जाथों होननानै बन्द होदोंमोन नाथाय बे बन्द होनायाव बिथांमोननि मानसिफ्रा रावबो बाहागो लायाखैनो बिथाङा आरो बुंबावदों बे सुक्तिया जोंनि हारिनि थाखाय बिथांमोननि हारिनि थाखाय गोबां खहा लाबोगोन गोबां बायदिसिना जेंना लाबोगोन बेबायदि बुंसियावबो बिथांमोननि मानसिफ्रा रावबो हाबाफारियाव बाहागो लायाखै होननानै बिथाङा दुखु खालामदों दा मानगोनां रायजोफोर दिनै बर' हारिखौ बिथांल' नङा आलफानि जाय CMC परेश बरुवा बिथाङाबो मैया टिभिआव साबायखर बावदों दिनै बर' हारिखौ सारा इन्डियानि मानसिफ्रानो दिनै बाख्नायदों सारा आसामनि मानसिफ्रानो दिनै बर' हारिखौ बाख्नायदों आरो बे बाख्नायजानायनि गुदियाव दङ नोंथांमोन बर' आइ आफा रायजो राजाया दा बेनिखायनो रायजोफोर आं नोंथांमोनखौ दिनै गिबियावनो मोनसे बाथ्रा खावलायग्रोनानै दोननो सानदों मानसिसो बयनिबो गोसोआ सोलाय सोल' जायो जोंहा बयनिबोख्रुइबो गिनांगौआ जाबाय जोंनि गोसोआ सोलाय सोल' जानो नाङा बड'फाया बिनिखायनो बुंलांदों आं थैनोसैयाव आंहा मोनसेल' दुखु थागोन आरो बिथांनि दुखुआ मा गाव थैनायजों गावनि सानस्रियाबो थैफालाङोब्ला बेवहायसो बिथाङा सुख'हायै दुखु थागोन होनदों बिथांनि सानस्रिया मा बुहुमनि बर'फोरा गेरेमसा हारि जानांगौ बुहुमाव बर' हारिया हायाव दैयाव अख्राङाव हाजोआव जेराव था साफ्रोमबो बर' फिसाया गेरेमसा जानांगौ जौगासार जानांगौ जोंनि राव थुनलाइ हारिमुवा अरायसम मुलुगाव थांनानै थानांगोन बे खोथाखौ बिथाङा बुंलांदों दिनै मोनायाव सागान होनायनि उनाव सोरबा उन्दै उन्दै गथ'फ्रा WhatsAppआव लिरदों बड'फाया बेबायदि सुक्तिखौ लुबैयाखैमोन बड'फाया बैबायदि सुक्तिखौ लुबैयाखैमोन दिनै बड'फानि सिमां बेखौ मोगथां महर होनो थाखायनो BSc सुक्ति जादों बेखौ मोगथां महर होनो थाखायनो BTC सुक्ति जादों आरो बेखौ मोगथां महर होनोनो दिनै BTR नि सुक्ति जादों बे मोगथां महर होनायनि लामायाव मानगोनां रायजोफोर दिनै रंजानायनि सान नाथाय बे रंजानायनि सानावबो आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों बड'लेण्डआ बहा थायो रायजोफोर बड'लेण्डआ मानसिनि सालाय बिजौआवल' थाबा जानाय नङा बियो बिख्लोआव थानांगोन जाय मानसिफ्रा दिनै बड'लेण्डखौ जौजों मिलायनानै लोङो बड'लेण्डखौ जुवाजों मिलायनानै बिथांमोना फैसा खामायनो नागिरो बै मानसिफ्रा जोंखौ बुंदों जे बिथांमोना बड'लेण्डखौ गारबाय होननानै जों नोंथांमोन बायदि बड'लेण्डखौ जौजों लगायनानै लोङा जों नोंथांमोन बायदि बड'लेण्डखौ जुवाजों लगायनानै जोङो फैसा खामाया जोङो बड'लेण्डखौ गोरबोआव सोनानै लादों ओंखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव थांनाय गोलाव समाव बुंलांदों आरो दिनैबो जोंनि थामथि जि सोमावसारनाय बे बड'लेण्ड सोमावसारनाया नैबे काजलगावआवनो जागायदोंमोन 2010 मायथाइयाव जोंनि गिबि सोमावसारनाया बासबारिनिफ्राय जागायदों बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव NDBनि सोमावसारनाया जागायदों उदालगुरिनिफ्राय नैथि सोमावसारनाया जागायदों नाथाय दिनै थामथि सोमावसारनायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे काजलगाव फोथारनिफ्राय जों जागायदोंमोन आरो बिनिखायनो जों बुंदों जों गिबियावनो थांगोन बे काजलगाव फोथाराव थांगोन बे काजलगावनि फोथाराबो जारिमिनारि फोथार रायजोफोर बिनिफ्रायनो जों जागायजेनदोंमोन बै समाव जोंनि बिदा फंबायनि गेजेराव बुथारलायनाय गावलायलायनाय मोखांजों मोखां नायलायनो हायै नेरलायलायनाय बैबायदि समाव जोंनि दैदेनगिरिफ्रा बयबो सानदोंमोन बे सोमावसारनायखौ लाबोफिननाया मोजां जागोन ना जाया नाथाय जोङो माखासेया साननानै लादों
जे सोमावसारनायखौ जुदि लाबोनो हायाब्ला हारियाव खौसे फैनाय नङा, हारियाव सोलायनाय फैनाय नङा, हारियाव थांना थानायनि साहस फैनाय नङा, हारिया दावगालांनायनि लामा नुनाय नङा। ओंखायनो 2010 मायथाइयाव बिटिसि जाखांनायनि उनाव जेरैखि जाया जानजि खाफ्रानानै साब्रैसो मानसिजोंबाबो जोङो थांखि लाफिनदोंमोन। मानोना बड'फाया बुंलांदों इउनिटि थ्रु स्ट्रागल, सोमावसारबासो जोंहा खौसे फैयो, जांख्रिखांनायजोंसो खौसे फैयो, हाबा मावनायजोंसो खौसे फैयो। आरो बेबायदिनो बर' हारियाव खौसेया फैदों। दिनै रायजोफोर, बे सुक्तिया जागोन जाया बेसेबांबा मोनसे गाज्रि थासारियाव दङमोन। गिबि खोथाया जाहैबाय जोंनि हाथियार लाग्रा आफादफोरनि गेजेराव गावस्रा गावस्रि, बेखौ नुनानै सुथुरफ्रा गोबां खाबु लाबाय। गोरोबलायनो जाहाथे हाया, रायलायलायनो जाहाथे हाया, रायलायलायोबा बिसोरो गोख्रों जागोन, गोरोबलायोबा गोख्रों जागोन, रायलायलायनो हायै मोनसे थासारि खालामबाय। नाथाय बे थासारिखौनो नुनानै दिनैनिफ्राय 2 बोसोर सिगाङाव जों थांखि लाबाय जे जेरैखि जाया सोरनिबा आथिं हमनानैबाबो, सोरखौबा खुलुमनानैबाबो, गाबख'नानै बिख'नानैबाबो खेबसेनि थाखाय मोनसे गोरोबथा खालामनाया जोबोद गोनां जाबाय। नङाबा बिदा फंबायनि गेजेरावनो गाबोन सोरबा बुलाय होगोन, गावलाय होफिनगोन। दा बेनि थाखायनो भारत सरकारनि गोबां एजेन्सिसफोरजों रायलायै नैबे थासारिया जोंहा फैदों। दिनै जों साबायखर बावनांगोन। बे थासारिखौ बुजिनानै बिथां सावरायग्रामोना म्यानमारनिफ्राय फैदों। दिनै जोङो साबायखर बावनांगोन। रन्जन दैमारि बिथाङाबो हाखु दाखुबाबो बिथांखौ बरनना लांनानै सागान होनाय मोनसे थासारि जादों। नाथाय बिथाङाबो सागान होनानै दिनै बिखौ मोगथां महर होबाय। जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद, एनडिबि प्रग्रेसिभ, जोङो मोनसे हाथियार लाग्रा संगठन आरो मोनसेया जाबाय गणतान्त्रिक संगठनब्लाबो कुनु सिमा दोनालासे बिदा फंबाय ज' फैनानै जों खामानि मावबोदों। दिनै बर'नि आफादफ्रा गासैबो बेयाव नोंथांमोना बाहागो लाबोदों। दा मानगोनां रायजोफोर, गुबुन हारिफ्रा मानो मानिदों? दिनै 20 बोसोर बारबाय एनएसियाना दाबो एकर्ड खालामनो हायाखै, बिसोरनि गेजेराव गोरोबलायनायखौ लाबोनो हायाखै। बिथांमोनाबो दिनै सावरायदों। आंनो गोबां नागा मानसिफ्राबो मेसेज हरदों, बोरै मावखो नोंथाङा? नोंथांजों जों रायलायनो लुबैयो, नागालेण्डआव फै, नोंथांजों रायलायगोन, जों थांनानै रायलायहैगोन। बोरै बे सुक्तिया जाखो, जों मानो खालामनो हायाखै सुक्तिखौ? बिथांमोना दिनै रायलायदों। आरो जोङो ओरैबायदि दुखुनांथाव, दाख्लैबावै दिल्लीयाव बेसेबांबा गोबाव थाहैदों, नाथाय सासेया सासेजों रायलायनो हानायनि परिबेस जोंनो सरकारा होआखै। थेवबो बे सुक्तिखौ जों खालामनानै फैबाय। आरो दिनै बन्द होग्राफ्रा नायबाय थाबाय, टायार सावग्राफ्रा नायबाय थाबाय, जोंनि हेंथा बुंग्राफ्रा नायबाय थाबाय, रावबो जेबो खालामनो हायाखिसै। जोङो सुक्ति होबाय आरो दिनै फैबाय। बेयावहाय जोङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव गसंफैबाय। दा मानगोनां रायजोफोर, बेनिखायनो जोंनो मा नांगौ? गोसोआव जोंनो आत्मबिश्वास नांगौ। गावनि सायाव फोथायनाय लानांगोन, हारिनि सायाव फोथायनाय लानांगोन। जोङो बर' फिसा, बर' बिमा बिफा, बिब' बिनानाव, फंबाय बिदा, जोंहा साफ्रोमनि सायावबो बिश्वास दङ। बेनिखायनो बे सोमावसारनायखौ जोङो जेरैखि जाया लांबाय थानो हागोन। दा नंखायनो रायजोफोर, सोरबा सोरबाया बुंनाय बायदि आलादा रायजोखौ गारबाय, उमुखखौ गारबाय, आलादा रायजोआ बिखायाव दङ, जोंनि बिख्लोआव हाबनानै दङ बड'लेण्ड सोदोबा। आरो बे बड'लेण्डआ मा? बे हा दखल सोदों। आं बुंदों नोंथांमोनखौ, हाजोंल' बड'लेण्डखौ सुनो नाङा। बड'लेण्डआ मा? बड'लेण्डआ बर' हारि थांना थानायनि जिउ रेखा। बे सोदोबजोंसो बर' हारिया थांनानै थायो। ओंखायनो मोनसे समाव बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल, मोनसे समाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल, आरो दिनै बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन। जोङो बे बड'लेण्ड सोदोबजोंसो बर' हारिया थांनानै थानो हागोन, मालाया जि बुङा मानो। दा नंखायनो रायजोफोर, आं नैबे समाव जों मा मोनखो मा मोना बिनि गोलाव गासैखौबो बुंफोरनानै होनो नागिराखै। दिनै सासे बड'फानि समाव मोनसे जिल्लायाव दैदेनगिरि जानाय सासे दैदेनगिरिया आं फैबाय थानायाव फनाव बिथाङा गाबहरदों जे फंबाय, दिनै आङो नोंखौ ओरैबायदि माने गोसोखांदों, आं नोंनि खाथियाव थांनो हायाखै। जिफोर जिनिसखौ जों बिदोंमोन गोदो 33 बोसोर सिगाङाव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि, दिनै बड'फानि मुङावनो जोङो सेन्ट्रेल इउनिभार्सिटिखौ लाबोनो हाबाय। जोङो दिनै चिरां जिल्लायाव रौमारियाव जोङो एम्स बिदोंमोन। बेसेबांबा नांलायबाय जोङो सरकारजों, मोनसे स्टेटआव मोननै एम्स होनो हाया होननानै। बिथांमोना बुंबाय जे एम्सआ मोननै होनो हाया, गोबां इन्डियानि स्टेटसफ्राव एम्स गैया। जों बबेबा एम्स होनो हायाबा जोंनो नेरिम्स होनो हायो, नर्थ इस्ट रिजनेल इन्स्टिट्युट अफ मेडिकेल साइन्स। दिनै बिथांमोना रौमारियाव मेडिकेल साइन्स गायसननांगोन।
दिनै जोंनि गेजेराव स्पर्ट्स इउनिभार्सिटि बिथांमोना गायसननांगोन, नेशनेल इनस्टिट्यूट अफ टेक्नोलॉजी गायसननांगोन, रेलनि थाखाय कच फेक्टरि गायसननांगोन, गोबां हाबाफारिफोरखौ बिथाङा मावनानै होनांगोन। बे सुक्तिनि गेजेरजों जोंनि सिमाया खोलाहाबो बारायनांगोन, सानजाहाबो बारायनांगोन। गोबाङानो सोंदों जोंहा सनितपुर जिल्ला, बिश्वनाथ जिल्ला बायदिसिनाफ्रा मा जागोन, जोङो बेवहाय स्पष्ट बेवहाय जोङो लिरनानै लादों। नाथाय बिदि होननानै गुबुन हारिखौ जोङो सिगिनो, गुबुन हारिनि थाखाय माबा मोनसे हेंथा मावनो थाखाय नङा रायजोफोर, जोङो गावनि थाखायसो सानदों। दिनै आसामनि थासारिया मोजां नङा, भारत सरकाराबो सानदों, आसाम सरकाराबो सानदों माबा मोनसे मावनो थांनानै मायबा दावराव दावसि जागोन नामा। जोंबो बिथांमोनखौ बुजिदों आरो बिथांमोननो सम होदों। जों समखौ बिनिखायनो होदों, जोंहा बिश्वास दङ, जोंहा बिश्वास दङ गाबोन जोंनि साननाय हनायखौ मावाबा एक सेकेन्डआवनो जोङो राजा लामायाव ओंखारफिननो हायो। बिनि थाखाय जोङो बिथांमोननिखौ जों सम होदों। मैया सावरायखांनानै सागान होखांनानै आसाम हाउसाव जोंखौ साहा लोंनो लिंदों, मिटिं खालामदों आसामनि चिफ मिनिस्टारा। बेवहाय मिटिं खालामखांना थांनायनि उनाव आं हारसिंनो गोजौआव थांना लोगो हमनानै सोंफिनदों, सागानावथ' नों सहि होबाय, बे हाबाफारिफ्रा जागोन ना जाया होननानै। जायाबा खिन्थु बारा गोबाव नेनाय नङा आङो होननानै बियो हमख्रबनानै बुंदों जे नोङो सानफ्रोमबो अख्राल' खालामो, नायबायल' था, जों मोनफ्रोमखौबो मावनानै होगोन होननानै। दा नंखायनो रायजोफोर, जोङो दिनै आवगायलांनांगोन। जोंनि गेजेराव सोंखारिनाया गोबां जाबाय। दा सबसे गिदिर मेसेजआ जाहैबाय 34 बोसोर सिगाङाव BSF मुं लानानै दानाय बे NDPआ दिनै बेसेबांबा दुखु खस्थ' सहायनानै भुटान, म्यानमार, बांलादेश मुलुगनि गुबुन हादोरफ्रावबो थांनानै बर' हारिनि गांनाय उखैनाय मोन्थायफोरखौ फोसावनानै दिनै मुलुगाव मिथिहोजानानै फैनानै दिनै बेसेबा गोबाव सिजफायाराव दङमोन। बे सिजफायाराव थानायाव बायदिसिना थासारियाव गावस्रा गावस्रि जाबाय, जेरैबायदि मदद मोननांगौमोन मोनाखिसै गोबां बिथिंनिफ्राय। दा दिनै फैनानै बिथांमोना नैबे सुक्तिनि उनाव गावनि न'आव थांनो हागोन, डिजिग्नेटेड केम्पनिफ्राय न'आव थांनो हागोन, बिमा बिफाजों थानो हागोन, बिब' बिनानावजों थानो हागोन, बिदा फंबायजों थानो हागोन। सोरबा हारिनि थाखाय गावनि उन्दै उन्दै गथ'खौबो नागारनानै सिलाय लाना हाग्रायाव थांदोंमोन, दिनै गावनि गथ'जों बिखायाव गोबालायनानै थाफैनो हागोन। बे जोंनि थाखाय बयनिख्रुइ गोजोननि खोथा। मैया जेलनिफ्राय खौरां लाहरदों, मैया जेलनिफ्राय खौरां लाहरनानै सासेया फन हरदों, सार जोङो रावखौबो मिथिया खिन्थु नोंखौसो मिथिगौ, मालाया ओंखारजोबोबा जोंबो जेलनिफ्राय ओंखारनांगोन। आं बुंदों जों दङ, थैजासे जुजिलांगोन, खुनु दिन फासयनायाव गैया। दा नंखायनो रायजोफोर, जोंनि खामानिया सागान होनाय लोगो लोगो जोबाखै, जोंनि खामानिया बांदोसो। हारिखौ दानांगौबा जों उन्दुगादुरा जाबा जानाय नङा, जौ फाग्ला जाबा जानाय नङा। ओंखायनो आङो जेसेबां बिबुंथि होदों बेवहाय बुंबोदों जे जों बड'लेण्डखौ माबायदि बरायनो, नोरजिया मावरिया हावरिया लोरबां जानानै बरायनो ना लेखा गोरों साखा फारा फिट फाट जानानै जोङो बरायनो। जोंहा दिनै रेडि जानो सम जाबाय रायजोफोर, जोंखौ बारा गोबाव आरो खानानै दोननो हाया, बेयो रोखा जाबाय। दा नंखायनो रायजोफोर, आं गोबां खोथा बुंला, दिनै मोनसे सुक्ति जादों, बे सुक्तिखौ लानानै जोंनि गेजेराव सान्थि लाबोनांगोन। अस्त्रखौ जोङो जोंनि हारियाव हाथियार गैयै मोनसे समाज दानो होननानै बुंदों। हाथियारा मा? हाथियारा मेलेम गैया रायजोफोर, मानसियासो बाहायो हाथियारखौ। जेला मालाबा हाथियारानो मानसिखौ बाहायफिनो अब्ला बे हाथियारनि सायाव जोंहा मा जायो, गोबां गिनो गोनां जायो। दा नंखायनो दिनै मोनसे समाव बे हाथियारजों सोमावसारदोंमोन, बारा गोबाव सोमावसारालासिनो हाथियारा नोंनियाव थानाय माने समाजाव बिराद गाज्रि मोनसे थासारि लाबोयो। दा नंखायनो बै सेंग्राफ्रा जायनिखि दिनै आर्मि स्टाइलाव थाबोबाय बिराद गोबाव, बिसोर फैनानै गाबोन न'आव थांनांगोन, समाजखौ जों मोजाङै दानांगोन। बिथांमोननि रिलिफ रिहेबिलिटेसननि खोथाफ्रा बेवहाय लिरनाय दङ। बेजों लोगोसे रायजो राजानि थाखाय गोबां बाथ्राफोर बेवहाय, जौगानायनि बाथ्राफोर बेवहाय बे सुक्तियाव लिरनाय दङ। डाइरेक्ट फान्डिं मोननायनि बाथ्रा लिरनाय दङ। दिनै SPDCखौ जों जेबो बुंनो हायामोन, नाथाय दिनै बे सुक्तिनि गेजेरजों गोसो जाबानो होखारनो हासिगोन, गोसो जाबानो लाबोनो हासिगोन। जोंनियाव एसेबाबो गोहोआ फैबाय। दा नंखायनो रायजोफोर, बे सुक्तिया ओरैनो सुक्ति नङा, बेवहाय नायै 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 बेसेबांबा जुजियै दान्थे बिदान्थे खालामै मैया सागान होनायनि 2 घन्टा सिगांसिम जोङो दान्थे बिदान्थे खालामनानै बे सुक्तिखौ खालामदों। दा बेवहाय जोङो बेखिनिखौ गासैखौबो मोनजोबमारोबा जोंनि ओनसोला ओरैबायदि जौगागोन, बे जेला इमप्लिमेन्ट जाजोबगोन जों बेखौ बुंस'नो हाया। दा नंखायनो रायजोफोर, दिनै जों बयबो दिनै गोग्गानांगोन। मानोना गुबुन हारिफ्रा बुंबाय थादोंमोन
माने ओरैबायदि बिथांमोननि हेंथा होसेयावबो दिनै थैजासे जेल साजा फोसावनायनि उनाव रन्जन दैमारि बिथांखौ लांनानै बेयाव सागान हैनो गोनां जादों गभर्नमेन्टआ। बे बर' हारिनि देरहानाय, बे बर' हारिनि देरहानाय। नैबे फोथारनिफ्रायनो बुंदोंमोन जोङो, जुदि सोरबा जोहोलावखौ फासि होनाय जायोबा लाख लाख मानसि ओंखारनानै जों बिनि हेंथा होगोन। मैया टिभि चेनेलफ्राव बुंदों आंखौ, नोंथाङा मा मानसि थैनायफोरनो जास्टिस होनो नागिरा नामा? जास्टिस होनो नोंथाङा नागिरा नामा? जास्टिस होनो सोर नागिरा? जास्टिस होनो नागिरो बयबो। नाथाय जास्टिस होनाया बेल' नङा, जास्टिस होनायनि लामाया गोबां दङ। सासेया साजा होबाय होननानै बिखौबो जोङो साजा होफिनबा बेल' जास्टिस जानो हाया। बे खोथाखौ आं बिथांमोननो बुंदों। दा नंखायनो रायजोफोर, गोरोन्थिखौ जों मावनो नाङा, मालाया गोरोन्थिखौ मावगोन। जोङो दिनै खौसेयै मोनसे गोग्गो समाज दानांगोन। बे सुक्तिखौ लानानै जोङो दिनै जोहोलावफोरखौ न'आव लाबोनो हानाय मोनसे थासारि फैबाय। आं बिथांमोनखौ साबायखर बावदों गोसो गोरबोनिफ्राय, आरो बिथांमोनखौबो आं खावलायदों जे संग्रामखौ लांनो थाखाय सोरनियावबा थाखा फैसा बिनो गोनां जाबाय, सोरनोबा मेगन गोजा नायनो गोनां जाबाय, सोरखौबा सिगिनो गोनां जाबाय, सोरखौबा बोथ्रोदनो गोनां जाबाय। नाथाय सुक्ति खालामखांनायनि उनाव जाहाथे बे आखलखौ बयबो नागारो। जों मोनसे मोजां समाज दानांगोन। जों बे मोजां समाज दानांगोन। जोंनि साफ्रोमबो जोहोलावा जेरैबायदि सिलाय लानानै हारिनि थाखाय हाग्रायाव थानानै जुजिदोंमोन, गाबोन सिलायखौ गारनानैबो गामियाव थांनानै हारिनि थाखाय जुजिनांगोन। आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायो। आरो हारिनि सुबुंफ्राबो बै सिलाय लानाय समाव सोरखौबा माबा रागा जोंनानै बायदिसिना आखलनि थाखाय, बायदिसिना खोथानि थाखाय रायफ्लांबाय, बुफ्लांबाय, बायदिसिना आखल देखायबाय, नोंथांमोना गावनि बिदा फंबाय होननानै निमाहा होनानै गासैखौबो बोजबनानै लानांगोन। रायजोफोर, जों बेबायदिसो समाज नागिरदों। बिदा फंबाय गासैबो खौसेयै ज' नों दा आं नागार, आं दा नागार समाज दानायनि खोथाखौसो जों रायलायदों। आं बेखिनिखौनो बर' रावाव बुंनो सानबाय। बिनि उनाव फैगौ 7 अक्ट'आव भारतनि प्रधान मन्त्रि आरो हम मिनिस्टारा क'क्राझाराव फैगोन। जों जे माबा मोनसे मोजां खामानि मावबाय, बे खामानि मावनायखौनो मोजाङै आरोबाव गावसोरनि खोथाजों बुंनो थाखाय बिथांमोना फैगोन। आरो बैखालिबो जोङो खमसे खम 5 लाख मानसिफ्रा ओंखारनानै जोङो बिथांमोननो बुंनो हानांगोन। जों ज' जानानै बुंनांगोन जे नोंथांमोना जिखौ होदों जों मोजां मोनदों, नाथाय बेखौ उनाव नोंथांमोना मावफुंना होआबा जों जिरायनानै थानाय नङा। बेखौ जाहाथे जोङो दिन्थिनो हायो। बर' हारिया बेसेबां खौसे, बर' हारिया बेसेबां गोहोगोरा, बर' हारिया बेसेबां डिसिप्लिन, बैखौ जाहाथे जों दिन्थिनो हायो। बिनि थाखाय फैगौ 7 अक्ट'आव क'क्राझाराव जि गेदारिं जागोन, बेवहाय जाहाथे नोंथांमोना बयबो बाहागो लायो। सर राइজ, যোৱা 2-3টা দিনত অসমৰ মিডিয়াত আমি দেখিবলৈ পাইছো যে ইউটিচি চুক্তি হ'ব। কিছুমানে শুভেচ্ছা দিছে, আপোনালোকৰ ইউটিচি হ'ব, ভালে লাগিব। কিছুমানে বন্ধ দিছে, কিছুমানে কৈছে এইটো অসম বিভাজন হৈ যাব, কিছুমানে বিভিন্ন প্ৰকাৰে ইয়াত মানে ক্ৰিটিচাইজ কৰিছে। আৰু বড়োবিলাকক কিমান দিয়ে আৰু দিব নালাগে। বহুত মানে উৎকণ্ঠাৰ মাজেৰে মানুহবিলাক সময় কটাইছে। চুক্তি যোৱাকালি হৈ গ'ল, টায়াৰ জ্বলালিও চুক্তি হ'ল, বন্ধ দিলেও চুক্তি হ'ল। মই ক'ব বিচৰা নাই আপোনালোকে হাৰি গ'ল বুলি, আপোনালোকে জিকি গৈছে। হাৰা জিকাৰ কথা নাই। মোক আজি কোনোবা সাংবাদিক বন্ধুবিলাকে কৈছে গাড়ীৰ পৰা হাতটো দুটা উঠাই দিয়ক, ভিক্টৰী চাইন। মই কৈছো এইটো চাইনটো মই ভাল নাপাওঁ, এইটো মোৰ প্ৰিন্সিপলৰ বিৰুদ্ধে, মই কোনোদিন এইটো নেদেও বুলি পেলাই। কাৰণ এই পৃথিৱীত কাৰো ভিক্টৰী আৰু হাৰা জিকাৰ কথা নাই। এই পৃথিৱীখন আমাৰ ঘৰ, ইয়াত আমি হাৰিলেও জিকিলেও জীয়াই থাকিব লাগিব। আপুনি জিকা বুলি দেখাই পেলাই আনজনক হাৰা বুলি আপুনি ক্ৰিটিচাইজ কৰাৰ আপোনাৰ অধিকাৰ নাই। আমি একে মানৱ জাতি। তো সেইকাৰণে এই চুক্তিটো হোৱাৰ আগত আমাৰ যেতিয়া সংগ্ৰাম চলাই আছিলে, এই সংগ্ৰামতো বিভিন্ন বাধা দিবলৈ চেষ্টা কৰিছিলে। কাৰণ কথাটো বুজিয়ে পোৱা নাই আমি কি বিচাৰিছো, আমাৰ উদ্দেশ্য কি। আমি আগৰ পৰাই কৈ আহিছো, কোনোবা এটা জাতি জনগোষ্ঠীক ধ্বংস কৰাটো আমাৰ উদ্দেশ্য নহয়, নিজে জীয়াই থকাটোৱে আমাৰ সংগ্ৰামৰ উদ্দেশ্য। আৰু ইটোলৈ আমি সংগ্ৰাম কৰি আহিছো। বড়োফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মই কৈ গৈছে এই সময়তে, লিভ এণ্ড লেট লিভ, জীয়াই থাক আৰু জীয়াই থাকিবলৈ দে। ইয়াৰ মতলব, ইয়াৰ অৰ্থটো এইটো নহয় অইন জনগোষ্ঠীক আমি ঘৃণা কৰিম, অইন জনগোষ্ঠীক আমি হিংসা কৰিম। হয়, সংগ্ৰামটো আমি কৰিছো, জোৰত মাইক লৈ কথা আমি কৈছো, চিঞৰিছো আমি। আৰু আমাৰ চিঞৰক লৈ পেলাই আপোনালোকে যদি ভয় কৰিছে, মই আপোনালোকৰ পৰা ক্ষমা বিচাৰিছো। কিন্তু আপোনালোকেও
আপোনালোকৰ অধিকাৰৰ কথাটো যেনেকে ক'ব লাগে তেনেকৈ কওক। আমাৰ অধিকাৰটো সাব্যস্ত কৰিবৰ কাৰণে আমি কেতিয়াবা ৰাজপথত চিঞৰিছো, আমি কেতিয়াবা ৰেল লাইনত চিঞৰিছো, আৰু প্ৰয়োজনত আমি কাৰোবাৰ ভৰিতো ধৰিছো। বড়ো জাতিৰ কাৰণে আমি যি কিনো কৰিবলৈ ৰেডি, কিন্তু যি কিনো বুলি ক'লে কাটি মাৰি হলিও কিবা এটা কৰিম এনেকুৱা নহয় ৰাইজ। আৰু এই যে চুক্তিখন হ'ল, চুক্তিখন কোনো ভাবা নাছিল যে তেনেকুৱা এটা চুক্তি হ'ব। এনডিবি 4টা বিভক্ত হৈ আছে। নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা এনডিবিৰ লগত মিল নাই, কাৰণ আমি গণতান্ত্ৰিক সংগঠন আৰু এনডিবি হ'ল সশস্ত্ৰ সংগঠন। ইয়াৰ মাজত কোনো মিল নাই। এই চুক্তিটো তথাপিতো হ'ল। আমাৰ মূল উদ্দেশ্য কি? মানৱ জাতি জন্মৰ পৰাই কোনো মানুহ হিংসক নহয়, আৰু মানৱ জাতি কোনোদিনে হিংসাৰ মাজত থাকি ভাল নাপায়। এই কথাটো আমি উপলব্ধি কৰিছো। এটা অঞ্চলত, এটা দেশত, এটা ৰাজ্যত যদি নিৰবিচ্ছিন্নভাৱে দীৰ্ঘদিনৰ পৰা অশান্তি বিৰাজ কৰে, সেই অঞ্চল কেতিয়াও আগবাঢ়ি যাব নোৱাৰে। আজি আমাৰ অঞ্চলত চাওক, চিৰাং জিলা মেট্ৰিকৰ ৰিজাল্টত হয় লাষ্ট হয়, নহলে লাষ্ট ছেকেণ্ড থাৰ্ড কিবা থাকে, এনেকা হৈ আহিছে। আমাৰ শিক্ষাত পিছ পৰি গৈছো, অৰ্থনীতিত আমি পিছ পৰি গৈছো। হাজাৰ হাজাৰ ডেকা গাভৰু আজি গুজৰাট হাৰিয়ানাত যাই আছে। কোনে এই খবৰটো লৈছে? সেইসকলে খবৰটো লৈছেনে যিসকলে এইবিলাক বিৰোধিতা কৰি আহিছে? আজি এই গোটেই পৰিৱেশ, অস্ত্ৰৰ জনজননী, ইয়াৰ মাজতে আৰু এটা ডাঙৰ আমাৰ কপালত এটা ষ্টাম্প লগাই দিয়া হ'ল। যোনে যি নকৰক কিয় বড়ো উগ্ৰপন্থী, এটা জাতিৰ উগ্ৰপন্থী। আৰু আমি সেইদিনা বহুত দুখ পাওঁ, সেইদিনা বহুত কষ্ট পাওঁ, যিদিনা পেপাৰত লিখা হয় বড়ো উগ্ৰপন্থীয়ে অমুকক মাৰিলে, বড়ো উগ্ৰপন্থীয়ে অমুকক কৰিলে, আমি বহুত দুখ পাওঁ। আৰু সেইকাৰণে আমি আপ্ৰাণ চেষ্টা কৰিছো যে এই যে আমাৰ মূৰত যে টেগ লগাই দিছে, এই টেগটো গুচাব লাগিব যিকোনো বিনিময়ত। সেইকাৰণে আমি আমাৰ মাজত আলাপ আলোচনা কৰি আমি আজি এই লেভেল, এই ষ্টেটাছলৈকে, এই অৱস্থালৈকে আহিছো। কাৰণ আমাৰ টেগটো গুচাব লাগিব। বড়ো জাতি উগ্ৰপন্থী হ'ব নোৱাৰে। নিজৰ অধিকাৰৰ কাৰণে কিছুমান যুৱই অস্ত্ৰ লৈছে। এনেকুৱা অস্ত্ৰ লোৱা বেলেগ জনগোষ্ঠীটো আছে, কিন্তু কোনো জনগোষ্ঠীক এনেকুৱা নাম লৈ পেলাই কোৱা নাই। কাৰোবাৰ যদি বন্দুকধাৰী সংগঠন আছে তাৰ নামতহে কৈছে, জাতিৰ নামত কোৱা নাই। গতিকে মোৰ সাংবাদিক বন্ধুসকল আছে, গুৱাহাটীৰ পৰা আহিছে, বঙাইগাঁৱৰ পৰা আহিছে, কোকৰাঝাৰৰ পৰা আহিছে, মই আপোনালোকক আজি আহ্বান কৰিছো, আপোনালোকৰ জৰিয়তে অসমৰ, ভাৰতৰ, বিশ্বৰ সংবাদ মাধ্যমক মই আহ্বান কৰিছো, যাতে এই চুক্তিটো হৈ যোৱাৰ পিছত বড়োৰ সকলো সশস্ত্ৰ সংগ্ৰামীবিলাক এই চুক্তিত স্বাক্ষৰ কৰাৰ পিছত আৰু কেইদিনমান পিছতে অস্ত্ৰ সম্বৰণ কৰাৰ পিছত যাতে কোনো বড়ো উগ্ৰবাদী এই শব্দটো যাতে ব্যৱহাৰ নকৰে, বড়ো উগ্ৰপন্থী শব্দটো ব্যৱহাৰ নকৰে। আমি মানুহ হয়, আমি মানৱ জাতি হিচাপে থাকিব বিচাৰো। আমাৰ ভাষা আছে, আমাৰ সংস্কৃতি আছে, আমাৰ অস্তিত্ব আছে, আমাৰ সকলো আছে। আমিও মানুহ হিচাপে জীয়াই থাকিব বিচাৰো। হয়তো আমি ইমান ভালকৈ অসমীয়া ক'ব নোৱাৰো, ইমান ভালকৈ শব্দ বাক্যবিলাক ব্যৱহাৰ ক'ব নোৱাৰা কাৰণে কোনোবাই আমাক হয়তো তাচিলো কৰে, আমাৰ কথা বুজি নাপায়। কিন্তু আমিও শান্তি, সম্প্ৰীতি, মৰম, স্নেহ সকলোৰ লগত মিলি জুলি থাকিব বিচাৰো। সংগ্ৰাম কৰে যেতিয়া প্ৰতাৰণা হয়, যেতিয়া ক'ৰবাত ঠগ প্ৰবঞ্চনা হয়, তেতিয়া মানুহ সংগ্ৰাম কৰিব লগা হয়। আৰু আজি এই চুক্তিৰ পিছত আমি ভাবিছো এই অঞ্চলত এটা স্থায়ী শান্তি আহিব। অসম চৰকাৰ, ভাৰত চৰকাৰক মই ধন্যবাদ জনাইছো, কাৰণ তেখেতসকলে উপলব্ধি কৰিব পাৰিলে। চৰকাৰ আহিল গ'ল, আলোচনাৰ নামত আলোচনা হ'ল, আলোচনাৰ মেজলৈ মাতি আনি পেলাই আলোচনা নকৰিলে, সমস্যা সমাধান নকৰিলে। কিন্তু আজিৰ যিটো চৰকাৰ, এই চৰকাৰে এইটো উপলব্ধি কৰিছে, আৰু উপলব্ধি কৰি পেলাই এই চৰকাৰখনে আজি এই সমস্যাটো যে সমাধান কৰিব লাগে, এটা ৰিস্ক লৈ পেলাই আগুৱাই আহিছে। সেইকাৰণে আজি এই চৰকাৰক বড়ো জনগোষ্ঠীৰ তৰফৰ পৰা আমি ধন্যবাদ জনাবই লাগিব। কাৰণ তেখেতসকলৰ সহায়, তেখেতসকলৰ আজি যিটো আঁচনি, তেখেতসকলৰ যি ইনিচিয়েটিভ, ইয়াৰ কাৰণে বড়ো ভূমিত, বড়ো অঞ্চলত আমি স্থায়ী শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিবলৈ সক্ষম হৈছো। ৰাইজ আজি বিভিন্ন জনগোষ্ঠীক লৈ পেলাই আমাক সন্দেহ কৰে যে বড়ো জনগোষ্ঠী কোনো জনগোষ্ঠীক ভাল নাপায়। আমি ভাল পাওঁ, মৰম কৰো, সন্মান কৰো, কিন্তু সেইটো দেখাবলৈ সুযোগ পোৱা নাই। আৰু এই চুক্তিত আমি সুযোগ পাইছো।